खुलुमबाय आंनि मुलुगनां बर' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम आं निसोरनि रादाब नायगिरि बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसंदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांमोननियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिदिबा गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आसामनि गुवाहाटी नोगोरनि गंफ्रोम पेट्रल डिपुआ दिनै शुक्रबारनिफ्राय लानानै 24 घन्टा बन्द जाथ'सिगोन होनना एनइ नाउ निउज रादाब बिलाइयाव फोसावदों। मख'जाथावदि बेनि जाहोनखौ आसामाव आयेन बेरेखा फालांगि सोलिगासिनो दं आरो बेनिखायनो पेट्रल डिपुफोरखौ बन्द खालामथ'दों होनना नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार एस'सिएशनआ खौरांगिरिफोरनो फोरमायदों। नैथियाव दं चाइनानि बेरेखायै दावहा नांनो थाखाय आमेरिकाया थियारि जाबाय होनना निउज नेशन निउज पर्टेलाव फोसावदों। थामथियाव दं रासिया आरो इउक्रेननि दावहा जाफुबाय थानाय समावनो इउक्रेना खाफाल गेवदों, मानोना इउक्रेना गोदोनि समनि हिटलारनि रायजो खुंनाय समाव फबनानै दोननाय 28 टन सना जावखांना मोनदों। बे रादाबखौ टिभि 9 भारतबर्ष निउज पर्टेलाव फोसावदों। मख'जाथावदि बे सनाखौ 10 फुट गोथौ हा जावनानै बोखांनो हादों होनना खौराङाव फोरमायदों। ब्रैथियाव दं फैगौ जुन दाननि 8 खालाराव 22 नं खख्लाबारि बियाबनि उफेरा बिसायख'थिखौ आसाम बिसायख'थि आय'गआ खुंफुंसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला उफ्रा बिसायख'थिनि 23 मे खालाराव नमिनेशन गथायनाय जोबथा सान। नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लानायनि खालारा 24 मे, नाथाय जुन दाननि 12 खालाराव जागोन उफ्रा बिसायख'थिनि भट साननाय। बाक्सायाव दं बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा एसडिअ अफिसनि मोखाङाव माखासे गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेन बारायनायखौ होबथानायनि दाबिजों आमसुआ गोख्रोङै खुद्रिसारदों। मख'जाथावदि जेरै गेस, पेट्रल बायदि मुवाफोरा बेसेन बांनायनि जाउनाव बे दाबिजों आमसुआ गोख्रोङै खुद्रिसारदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै फरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।